जे जोङो दाख्लैनिफ्राय जोंनि पाथरघाटआव थानाय बाथौ ब्रह्म आरो केथलिक वेलफेयार एस'सिएशननिफ्राय जोङो जे हाखौ गभर्नमेन्टनिफ्राय बिदोंमोन बे गभर्नमेन्टनिफ्राय बिनायखौ हाखौ सासे बेक्तिया नन ट्राइबेल मानसिया बेखौ आननेसेसारि केस होनानै दोननानै जोंखौ खामानि मावनो होआखै, जोंखौ जेबो सुबिदा होआखै। आरो 2 बोसोरनिफ्राय जों बेखौ नांबाय थादों। अलरेडि बेवहाय जों ट्राइबेल सुंग्रा एखे दागखौनो ट्राइबेल सुंग्रा मोनखांखाबाय, खिन्थु जोंनि माखासे संगठनबा मोनाखै। बिनि थाखाय दाखालि जों जेला बेखौ जोङो बियो आरो बिनि सायावनो बियो उल्थायै बे जायगाखौ दखल खालामनानै बाउन्डारि वाल हैदोंमोन। बेखौ जों होबथादोंमोन, नाथाय जों गोबां नारा नाथा जालायनानै दा पुलिसा बेखौ हस्टेबो खालामदों। नाथाय बे आरो बे जोंखौ केस होबावदोंमोन, बे केस होदों। बे केसनि एगेन्स्टै जों काउन्टार केस होबाय। मानो होनबा बे आननेसेसारि, बे 666आ खुनु माने बेबायदि बिबाद गैया, बे माने डिसपुटेड लेन्ड नङा बियो। बेखौ डिसपुटेड लेन्ड होननानै देखायनानै बियो गावनि दाग नाम्बारा आलादा थासेयावबो जोंनि बे दागखौ 666खौ बियो अकुपाइड खालामनो नाजादों। नाथाय बियो गुबुनजोंसो नांनांगौमोन, नाथाय जोंनि हाखौ खालि नुनानै, गभर्नमेन्टनि हा खालि नुनानै बे भुमाफियाखाय बे खायदाखौ रोंगौ, बेखायनो बे खायदाजों बेखौ लानो सेस्था खालामदोंमोन। नाथाय जों बेखौ गोबां नोजोर आरो नाजानायनि गेजेरजों दिनै जोङो बिथांखौ बेखौ जोङो बे सन्दन पाल आरो रन्जन पालखौ जों केस होदों। आरो बे केसा दिनै रेजिस्टार जाबाय आन्डार एट्रसिटिस प्रिभेन्सन अफ एट्रसिटिस एक्ट आन्डार सेक्सन 113 आरो 1नि पि आरो किउ सेक्सनाव जों बेखौ केस होनाय जाबाय। जे अति माने शीघ्र बेखौ जाजमेन्ट जोंनो होगोन आरो बे मानसिया दसि हिसाबै जोङो बेखौ एरेस्ट खालामनायनि थाखाय जोङो दाबि खालामदों। मानो होनबा बेयो जोंखौ गोबां हेरेसमेन्ट होनायनि गेजेरजों जोङो बादा खालामजादों। आरो जोंनि ट्राइबेल एरियायाव जोंनि 6 सिडुल हायाव बेहा खुनु राइट गैयामोन। आरो बेयो गावनि हा होननानै बुंदोंब्ला बे गावनि हाखौ सार्कोल अफिसार मण्डल अफिसारफ्रानो बिसोरनो खोन्थाना होखाबाय। बेनो खोन्थाना थेवबो बेखौ मानियाबालानो बे गावनि थाखा फैसानि जरजों बियो गोबां मानसिफोरखौ बायनानै बियो माने गावखौ देरहागोन सानदोंमोन। नाथाय जोंनि संगठना गोरा जानायखाय जों बेखौ जोङो लाखिनो हागोन। आरो जों आसा खालामो बे केसा रेजिस्टार जानाय लोगो जोङो बे केसाव जों उइनार जागोन, जों देरहागोन। आरो बेखौ जोङो एरेस्ट खालामहोगोन। प्रिभेन्सन अफ एट्रसिटिस एक्ट, SC/ST एट्रसिटि एक्ट बेवहाय जों होबाय आन्डार सेक्सन 1/3 आरो पिआव जोङो 3(1)(3)(1)नि पि आरो किउआव जों होबाय। दा बेखौ जोङो आसा खालामो जों थाबैनो जासिमेन्ट मोनगोन। आरो जोङो BTC सरकारखौबो आसा खालामो जाहाथे जोंनो थाबैनो एलटमेन्ट होयो आरो जोंनो बे खामानिखौ मावनो थाखाय सुबिदा होयो। बेखिनिखौ बुंनानै आं गासै रायजो राजा नोंथांमोननोबो जोंनाव गोबां सोंदोंमोन जे मा जाखो होननानै, जों बेखौनो दिनै बिनि गेजेरजों बिथांखौ जों केस होफिनबाय आरो जों बे केसाव देरहागोन बेखौ जोङो खोन्थाहरनाय जाबाय। गोजोन्थों।